फोरोङोमोन। नाथाय दिनैनि दिनाव जोंनि सिडिपि, जोंनि सिडिएस फोरोंग्राफ्रा मास्टार डिग्रि हल्डार जाबाय। बेसेबां बेसेबां दुग्गाथावनि खौरां। मास्टार डिग्रि हल्डार जाबाय, मास्टार डिग्रि जोंनाव एभेलेबेल जाबाय, ग्रेजुवेसन जोंनाव एभेलेबेल जाबाय, हायार सेकेन्डारि थास' दानस'नानै रज'नायफोरबायदि एभेलेबेल जाबाय, मेट्रिक पास जेराव जिउ जाबाय। जानांगोन, आवगायनांगोन, फरायनांगोन। बेयो गासैबो इसोरनि मोनसे मोनसे बोर। जोङो बे बोरखौ जोङो लानांगोन। जेब्लासिम जोंनाव इसोरनि बोरा दङ, जों बेखौ रंजा खुसि जों नाजावनानै बाहायनो रोंनांगोन। जों जुदि आन्दायनानै थायोब्ला, इसोरनि बोर थासेयावबो जुदि जों हाखराव जुदि उन्दुनानै थायोब्ला जों गोमागोन। जों जुदि सासेया सासेखौ जुदि फोजालायनो रोङाबोला, सासेया सासेनि हाखराव गोलैनानै थानायखौ आखाइ हमनानै जोङो बोखांना होनो रोङाबोला, थाथों बियो गासो सिनानैसो जुदि जों दोनोबोला, बे थिग जानाय नङा, बे अयनाय जागोन, जोंनि मेगनावनो गोदोनानै थागोन। आंनि न'नि खाथियाव जुदि सोरबा रसा नांनानै थायोबोला आं बेखौ सहायनो हागोन ना? आंनि न' खाथियाव आङो जायै लोङै रंजा बाजायै आङो बेदरै नायै जानायनि उनाव आं जुदि सोङोब्ला, बाबु नोंसिनि मा ओंख्रि? अब्ला बे बाबुआ जुदि बुङोब्ला, आदै जोंना दिनै ओंखाम गैया, माबायदि मोनगोन? आं खुसि जागोन ना आं हाजिदावगोन? बे समाव आंनि खामानिया मा जागोन? आं खुसि जागोन, रंजागोन ना दुखु जागोन, ना आं हाजिदावगोन, ना आं बेखौ हेफाजाब खालामगोन? जोंखौ ख्रिस्टियान आखला मा थिनदों? गावनि नसुंसेनि मानसिखौ गावखौ बायदि अननो थिनदों, गावनि खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अननो थिनदों। जों बे खामानिखौ जों मावनांगोन। दिनै बिनियाव गैया, आंनियाव दङ, आं होनांगोन, गाबोन आंखौ हेफाजाब होगोन। बे आखला जोंनाव थानांगोन, बे हेफाजाब होनाय आखला जोंनाव थानांगोन। सोरनिबा न'खराव दुखु जादोंब्ला जों थांनानै परामर्स खालामहैनांगोन। सोरनिबा न'खराव मेट्रिक फेल जानायनि थाखाय, सोरनिबा न'खराव हायार सेकेन्डारि फेल जानायनि थाखाय, सोरनिबा न'खराव डिग्रि फेल जानायनि थाखाय खावा खालथां जुदि बुलायनाय जादोंब्ला, एसेबां फैसा बाहायनायनि उनावबो, एसेबां खरसा जानायनि उनावबो नों दिनै रिजाल्टखौ फेल खालामबाय, बिफा बिमानि गेजेराव बोराबलायनाय, फिसालानि गेजेराव बुलायलायनाय जुदि जादोंब्ला बे न'खरखौ गारनानै दोनगोन नामा मन्दलिया? बे न'खरखौ दिनै नायखेनानै थागोन नामा नोंथांमोना? बे न'खराव नोंथांमोना थांनांगोन। मानोना फेल होननाय बुस्थुआ पारमानेन्ट नङा, फेल होननाय बुस्थुआ मालाबाबो दिदोम नङा। फेला temporary, fail is just a momentary temporary. साक्सेसआसो permanent, साक्सेसआसो दिदोमथि। नाथाय जुदि जों फेलावनो थानानै जुदि जों उन्दुनानै थायोब्ला खिन्थु हले जों जेनबाय। जों माबोरै जेननो? जों जेननो नाङा, जों देरहानांगोन। एसे आवगायबाव, जों आगानसे होबाव, एसे आवगायोब्लानो जोङो दैखौ मोनबाय। जोङो मालाबा ओरैबायदि जायो, जों गांदों दैखौ लोंनो, जों गांदों गावनो, अके फाइन, आं गांखांनानै दङ, नाथाय आं दैखरखौनो आंनो फैजानो लुबैयो। I want the well to come to me. आं दैखरखौ आंनि खाथियाव फैजानो लुबैयो। आं अबसे गावनो गांदों, बाल्थिंखौ आंनि खाथियाव आं फैजानो लुबैयो, दैखरखौ आंनि खाथियाव आं फैजानो लुबैयो। आं थांनानै जुदि खावनानै लोङोब्ला आं गांगायो, नाथाय बेखौ बानानै आं खाथियाव मोननो लुबैयो। आं एसेबांसिम अलसिया, अलसिया ना नोंथाङा? जुदि नोंथाङा एसे मावोब्लानो आबाद मोनगोन, नोंथाङा एसे फरायब्लानो मोजां पास जायो, नाथाय नोंथाङा फराया, नोंथाङा खामानिखौ मावा, नोंथाङा दैखरखौ गावनि खाथियाव फैजानो लुबैयो, नोंथाङा बाल्थिंखौ गावनि खाथियाव फैजानो लुबैयो, नाथाय माब्लाबाबो बे दैखर आरो बाल्थिङा नोंथांनि खाथियाव फैनाय नङा, नोंथाङा गावनो थांनांगोन। आरो जों मालाबा समाव ओरैबायदिबो खालामो, जोङो बैयाव जावबाय, बैयाव जावबाय, एसे जावबाय, एसे खस्थ' खालामबाय, बेयाव दै गैया, गुबुनाव जावलायबाय, बेयावबो दै गैया, गुबुनाव जावलायबाय, बेयावबो दै गैया, बहुद टाइम नस्थ' जायो। बेनिखायनो बुंदों मानसि गिदिरफ्रा, गोलाव गिदिरफ्रा बुंनानै थांदों, नोङो दैखरखौ मोनसे जायगायावनो जाव, जावबाय था, मोनसे समाव सानसे समाव नों दै मोनगोन। बै समावनो नोङो बे दैखौ लोंनानै नोंनि गोसो, नोंनि गांखांनाया थाजिम जागोन, नोङो थाजिम मोनगोन, नों गांगागोन। नाथाय जुदि नोङो दिनै बेयाव एसे जावबाय, नागारबाय, बैयाव जावहैलायबाय, नागारलायबाय, मालाबाबो दै मोननाय नङा आरो नोंथाङा लोंनो मोननाय नङा। बेनिखायनो जोङो बेखौ सिन्था खालामनांगोन, जोङो बेखौ नायनांगोन। जोहोलाव सिख्लाफोर, दाफासय, आवगायबाय था, दाफासय। खनसे फेल जागोन, फेल जानो हो, फेल जानायनिबो अधिकार दङ, फेल जानो हो। बे फेलखौ नोंथाङा लाजि फोनांफिन। एक्सेप्ट खालाम, एक्सेप्टेन्स ला। Whatever the circumstances comes, जिखि सार्कमस्टेन्स फैया मानो जों एक्सेप्ट खालामनो जों सोलोंनांगोन, गियान मोनो। बेनिखायनो जोहोलाव सिख्लाफोर, जोङो दिनैनि दिनाव इसोरनि रावनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो लुबैबाय, जोंहा गोबां खामानिफोर दङ, मावख'नो हायै खामानिफोर दङ। इसोरनि बोसोनखौ सिगाङाव दोननानै, इसोरनि आयगाखौ सिगाङाव दोननानै मावनो लागै जोंहा गोबां खामानिफोर दङ। मोनफ्रुबाय आबादफ्रा, मैयाहाय सासे जोहोलावा बे मेथाइखौ खननानै थांदों। मावनो थाखाय गोबां खामानि थाबाय, नाथाय मावग्राया सासे दङ, मावनो लागै सासे ओंखारगोन। दिनैनि दिना हिकितनि दिन, दिनैनि दिना गोरों गोराफोरनि दिन। गोदोनि दिना थांबाय, गोदान मुगा फैबाय, गोदान बोथोर फैबाय। बेनिखायनो आं खावलायनो लुबैदों, फरायनायखौ सिगाङाव दोन, अरायबो गाज्रि खामानिफोरखौ मालाबाबो दाना हर, आरो बिमा बिफाखौ मान हो। बिमा बिफानि गेजेराव फिसा, बिमा बिफा आरो फिसानि गेजेराव सोमोन्दोखौ मोजां लाखि। मालाबा समाव बोराबलायो, फिसा बिमानि सिगाङाव रायलायलायनाय गैया जायो, बिमा बिफानि सिगाङाव फिसाज्ला बिफानि सिगाङाव रायलायलायनाय गैया जायो। मेट्रिक पास जानायनि उनाव बाइक बिनानै मोननैनि लेखा फरायनो बानायफोर अबस्था फैयो। बाइक बिग्रा सर' दङ, बाइक मोनाला आं कलेजाव थाङा। बाइकआ फरायगोन ना नों फरायगोन? बाइकआ फरायहैगोन ना नों फरायहैगोन? बिमा बिफायाबो बेखौ नायनानै थानो हायैनि दाहार लालायनानैब्लाबो बाइक बायगोन। बुंहैबावगोनसो थिफुदला साहा दखानाव लोंनानै बांबारा हाथायाव, आमथिखा हाथायाव लाबायलै फिसालाया बाइक, गोसो सिङाव थिफुदलासोबाव, बरंस' दाहारसो लानानै बायदों। बिदि दा खालाम। जुदि दाहार लानानैसो जुदि बायदोंब्ला माजों थाव सोनो बियो? दाहार लानानै थाव सोनोसै, दाहारावनो मानसिखौ नस्थ' खालामनोसै। दाहार लाज्लायलायनानै गावनि फिसालाखौ नस्थ' खालामस्लायस्लाय बुजायनानै बेखौ फरायनो हो। जोंनि ओनसोलफोराव, जोंनि एरियाफ्राव बिदि गैयाबो जानो हागौ, खिन्थु थानोबो हागौ। दाहार लानानै मालायनाव हावलाद फैसा लानानै फिसाज्लाखौ गाज्रि खालामस्लायस्लाय बाइबेलनि गुरै रावफोरजों बानजाय, बाइबेलनि नम्रथा रावफोरजों बानजाय, गावनि रैसुमै गारांफोरजों फिसाज्लाफोरखौ फिसाजोफोरखौ बानजाय। बे मानिथारगोन, बायद' जागोन बे मानिनो। आरो बेयो मानियाब्ला बे गाव लेसन मोनगोन, आरो बे मानिगोन, आंहा बिश्वास दङ। जेब्ला जोङो रैसुमै गारांजों, अन्नाय गारांजों, नम्रथाजों जेब्ला जोङो बुजायगोन, बे फिसाया मानियैनि जेबो खोथा गैया। मालाबा समायाव फिसालाफोरनि सिगाङाव, बिमा बिफाफोरनि सिगाङाव फिसाज्लाजों मिसआन्डारस्टेन्डिं जुदि जायोब्ला गोबां जोबस्रांनाय फैयो, न'खराव जोबस्रांनाय फैयो, बिशृंखला फैयो, गाव न'खरा गावनाय फैयो, मण्डलिया गावनाय फैयो। बेनिखायनो बिमा बिफा आरो फिसाज्लानि गेजेराव मोनसे गोग्गो सोमोन्दोखौ जों लाखिनांगोन। अरायबो फिसाज्लाया मानि थाखाय मा अबस्थायाव मा थासारियाव दङ बेखौ उदिस लानांगोन। देरखाबाय रावखाबाय, गावनो रोंबाय राबाय, गाव हारसिं डिसिसन लाथोंसै, बे जाया। देरबाय, ग्रेजुवेसन जाबाय, आंनि फिसालाया बिराद देरबाय, गाव हारसिं लाथोंसै। बिमा बिफाया बिमा बिफा, अरायबो बिमा बिफा, फिसाया अरायबो फिसाखा। गासैबो डिसिसनखौ फिसानो हारसिं लानो होनो नाङा, रायज्लायनानै ला, खौसेयै रायज्लाय। सोमोन्दोआ बिमा बिफाजों फिसाजों थिग थायोब्ला न'खरा खौसे थायो, आरो गुबुना आसि थुनो थाखाय जेबो गोहो आरो बोलो मोना। जेब्ला बिमा बिफा आरो फिसानि गेजेराव खौसेथि गैया, गुबुंले दङ, अब्लानो गुबुना आसि थुनो थाखाय बोलो मोनो। जेब्ला गुबुना आसि थुगोन, नोंथांनि न'खरखौ लोरबां होननानै बुंगोन। जेब्ला नोंथांनि न'खरखौ लोरबां होनगोन, बे खोथाखौ नोंथाङा जुदि खोनायो, नोंथाङाबो दुखु मोनगोन। बेनिखायनो जोङो लोरबां जानो नाङा। जों इसोरनि सिगाङाव जों आर'ज गाबनांगौ, जों इसोरनो जों खोन्थानांगोन, जोंनि फिसाफोरखौ जों इसोरनो खोन्थानांगोन। आरो गथ'फोर, नोमा नोम्फानि बोसोनखौ, जेरैबायदि गोदोनायाव गानना होनाय गाननोब्ला जेरैबायदि समायो गहेनाफोरा, थिग बिदिनो बिथां बिमा बिफानि बोसोनफोरखौ गोदोनायाव गाननानै अरायबो फालिबाय थानांगौ।